नोंथांनि नखर नोंथांनि जाफोर केदार दङ बेफोरखौ जाहाथे आनान गसाया मोजाङै जोंनानै लाखियो जाहाथे मोजाङै फोथांनानै लाखियो जाहाथे आरोबाव गियान होबोयो मोजां गियान होयो मानसि अननाय हारि फोसाबनाय समाज फोसाबनाय बर' हारिखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय आइजोसा आरो बिसावरायग्रा धीरेन बर' गासै एनडिपि नि केदारफ्रा जायफ्रा बिपिएफआव थांबाय आरो जायफोर बिपिएफनि कर्मी बिसोरनो जाहाथे आनान गसाया मोजां गियान होयो आं बेखौनो आनान गसाइनियाव आरज गाबो। आं गासै एनडिपिनि मावथि बिथांमोनखौ आं मान होयो सन्मान होयो आं सिगांनिफ्रायनो बिथांमोनखौ सन्मान खालामो आरो दासिमबो सन्मान खालामबोगासिनो दङ। आइजोसा होननाय नैबे सासे एनडिपिआ जे आंखौ बिभिन्न धरननि बाथ्रा बुंदों दे आंलायनो बांद्राय बाथ्रा बुंग्रा जाबाय आंनि बाथ्राखौ बिथांमोना खोनासंनो बाबाय आंनि इउटिउब चेनेलखौ बन्द खालामनो होदों नाथाय आंथ' जेबो बांद्राय खालामाखै आं सन्मान होयो नोंथांमोनखौ नोंथांमोना गावनि जिउ बावनानै बड'लेण्डनि थाखाय 34 बोसोर सोमावसारबोबाय बे सोमावसारबोनायाव जोंनि गोबां बर' जोहोलावजोफोरा मुंख्लं जानो गोनां जाबाय बेजों लोगोसे रायजो राजायाबो पुलिस आर्मिफोरजों गोबां बुजानो गोनां जाबाय नाथाय दिनै नोंथाङा आंखौ फैसा जादों होननानै बुंदों इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' सारनिफ्राय नाथाय रायजोफोर आङो थाइसेबो फैसा रावनिफ्रायबो जायाखै आं फैसानि थाखाय आंनि इउटिउब चेनेलखौ आङो खुलियाखै जाहाथे आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरा जाहाथे गोबां बाथ्रा मिथिनो हायो बेनि थाखायसो आं इउटिउब चेनेलखौ खुलिनाय जादों जे बिथाङा बुंदों आंलायनो एबसुखौ सिगां मोजां मोनामोन बे नङा रायजोफोर जेब्लानिफ्राय आङो इउटिउब चेनेल खुलिदों बै समनिफ्रायनो आं एबसुखौ मदद खालामबोबाय थादों एबसुनि आरो एनडिपिनि जा आलादा रायजो सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ आङो मदद खालामबोगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन आंनि सिगांनि भिडिअफोराव माब्लाबा जुदि आं एबसुखौ फंसे गाज्रि राव रायदोंब्ला माब्लाबा जुदि एनडिपिखौ फंसे गाज्रि राव रायदोंब्ला आंनि भिडिअआव मोनसेबो गाज्रि राव बाहायनाय नोंथांमोना नुनाय नङा बिथाङा मा बुंदों आंलायनो आलु गेसाव बिटिसिआव आंलायनो गुलुं गुजुं खालामनो नागिरदों बे नङा रायजोफोर आं मा बुंदों जे इलेक्सनखौ गेलेनो बयहाबो मोन्थाय दङ इलेक्सनखौ जों बयबो शान्ति भाबै गेलेनांगो जों दम होलायनानै इलेक्सन गेलेनो नाङा जोङो बुलाय बुसि खालामनानै इलेक्सन गेलेनो नाङा आं बुङो जे जोङो आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि थाखाय 5,000 बर' सुबुंफोरा मुंख्लं जानो गोनां जाबाय बेनि अनगायैबो नैबे गामिनि बर' सुबुङा बै मोनसे गामियाव थांनो हायामोन बै मोनसे गामिनि बर' सुबुङा नै मोनसे गामियाव फैनो हायामोन गावजों गाव नायलायनो हायामोन दाउ अमा सैमा अमाफोर बायदि बुथारलायबाय बर'नि गोबां गियानि गुनि सुबुंफोरखौ जों बुथारजोबनानै लाबाय आं बेफोरनि सायावसो आं भिडिअ बानायो जाहाथे बेफोरबायदि जालांला होननानै इलेक्सना फैगोन आरो थांगोन सोरबा हाग्रामा महिलारिखौ सिफ खालामनो थाखाय दे जों सोरखौबा बुथारनांगो सोरखौबा दम होनांगो सोरनिबा इउटिउब चेनेलखौ बन्द खालामनांगो होननाया मोजां जायाखै आं बिसावरायग्रा धीरेन आरो गासै एनडिपिनि मावथि बिथांमोनखौ आङो सन्मान होयो नोंथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामदों गावनि जिउखौ बावसोमनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावदों दिनै धीरेन बर' बिसावरायग्रा आरो हाग्रामाया मा बुङो जायफोर एनडिपिनिफ्राय बिपिएफआव हाबहैबाय बिथांमोना मा बुंनो सानो प्रमद बर' सारा थगायसुला होननानै प्रमद बर' साराथ' जेबो थगायसुला नङा प्रमद बर' सारा दिनै बिटिआर लाबनानै होबाय रायजो राजानि मदद एनडिपिनि मददाव खौसेयै नांनानै जों बिटिआर लाबनानै होबाय बे बिटिआरनि सिगनेटरि बिसावरायग्रा आरो धीरेन बर'आ बिटिआरआव जेबो गैया होननानै बुङो प्रमद बर' सारखौ थगायबाय होननानै बुङो बेथ' सम्भब नङा ना बिटिआरआव मा दङ मा गैया मा लाब जादों मा लाब जायाखै रायजो राजाफ्रा गासैबो मिन्थिखाजोब्बाय जोङो गोबां बुस्थु मोननो हादों सेन्ट्रेल इउनिभारसिटि गोबां इन्डास्ट्रि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फ्रा बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बेफोरखौ मोननो हादों
कार्बि आंलंनि बर'फोरा एसटि हिल मोननो हादों, डिमा हासावनि बर'फोरा एसटि हिल्स मोननो हादों। बेफोरबायदि गोबां बुस्थु मोननो हादों। आरो बेनि सायाव आं मोनसे गाबोन बिटिआरआव जि मा मोनखो बेखौ लानानै गोलावै मोनसे भिडिअ बानायगोन, अब्ला रायजो राजाफोरा मोजाङै मिन्थिबावगोन जे आं सासे साधारन इउटिउबार। दे आंनि सायाव मानो दिनै जायफोर एनडिएफबिआ बिपिएफआव हाबहैबाय आरो जायफोर बिपिएफनि मावथिफोर जे बिथांमोना आंखौ लानानै मानो एसेबां टारगेट खालामदों आं बेखौसो साननो हायाखै। दिनै आंखौ बुंदों हाग्रामाखौल' रायो होननानै। एक्सुअलि बे नङा, आं हाग्रामाखौ रायाखै। हाग्रामाया जा गोरोन्थि खामानि मावगासिनो दङ आं बेखौसो रायजो राजानो फोरमायनानै होगासिनो दङ। दिनै सरकाराव सोर दङ? दिनै सरकाराव हाग्रामा महिलारियासो दङ, बिपिएफआसो दङ। बेनिखायनो बिपिएफआ जा गोरोन्थि मावदों आं बेनि सायावसो रायजोफोरनो फोरमायनानै होगासिनो दङ। गोरोन्थियाथ' जथेस्थ' गोरोन्थि खामानि मावदों, बेनि सायावसो आङो रायजो राजाफोरनो फोरमायनानै होदों जाहाथे रायजो राजाफोरा मिथिथों। जोंनि गेजेराव बेफोर बाथ्राखौ जाहाथे मिथिब्ला जोङो गावनो जाहाथे बेफोरखौ सुद्रायनो नाजायो। आं हाग्रामानि सुथुर नङा, बिपिएफनि सुथुर नङा, आं सासे साधारन इउटिउबार। नाथाय नोंथांमोना जे आंखौ नोंथांमोननि सुथुर साननानै लाबाय, आंहा गिखांनाय फैबाय जे नोंथांमोननि गेजेराव माबाफोर मोनसे डिसिसन जाबाय नामा आंखौ सेटेप खालामनायनि। जुदि सेटेप खालामनायनि जुदि डिसिसन जायाखैब्ला मानो इनडाइरेक्टलि नोंथांमोना फेसबुकआव इउटिउब चेनेलखौ बन्द खालामनो होखो? हरनि 12टा 1टा 2टा सान हर मिथिया जे सिनाय हायै मानसिफ्रा आंखौ मानो दम हरो इउटिउब चेनेलखौ बन्द खालामनांगौ होननानै। अब्लाथ' नोंथांमोना आंखौ लामा दथायाव जुदि मोनोब्ला माबा मोनसे खालामनायनि थाखाय डिसिसन लाबाय। बेनिखायनो आंबो पुलिसनिसिम मोनसे एप्लिकेसन होनानै दोननांगोन जाहाथे आंनि जिबनाबो सुरक्षित थायो आरो बयनिबो जिबनाबो सुरक्षित जानानै थायो। आङो गोजौ लेभेलसिम पुलिस प्रशासननि गोजौ लेभेलसिम आङो बे कमप्लेनखौ होनानै दोनगोन जाहाथे माबा मोनसे जुदि आं जायोब्ला लामा दथा एबा जेरावनोखि जुदि माबा मोनसे जायोब्ला जाहाथे जायफोर दुथां बिसोर जाहाथे ओरैनो खारग'वा। जे बिसावरायग्रा धीरेन बर' हाग्रामा दिनै बिथांमोना हारिनि थाखाय मोजां खामानि मावनांगौमोन। जों नुनो मोन्दों बिथांमोना हारिनि थाखाय दिनै मोजां खामानि मावाखै। जानो हायो बिसावरायग्रा आरो धीरेन बर'आ मानि थाखाय दिनै बिपिएफआव हाबहैखो गोबाङानो आन्दाज खालामदों आरो बे जानोबो हायो जे बिथांमोना गावनि राजनितिनि लाभालाभनि थाखायसो दिनै बिपिएफआव हाबहैदों। जानो हायो मस्लाफोर मोननो हायो। आइजोसाया आंखौ बुंदों मस्ला मोनदों होननानै, आं मोनाखै। नोंथाङा मानि थाखाय बिपिएफआव हाबहैखो? जानो हायो नोंथाङासो गोबां मस्ला मोनदों। मस्ला मोनाबा नोंथाङा गावनि हारिनि अननाय, गावनि हारिनि जा खस्थ' खालामनानै नोंथांमोनखौ जाहोदोंमोन, लोंहोदोंमोन, अनसायदोंमोन, बेफोर खस्थ'खौ बुजियालासेनो दिनै नोंथांमोना मानो बिपिएफआव हाबहैखो? नोंथांमोनाथ' बर' हारिनि बाथ्राखौ साननांगौमोन। नोंथांमोना दिनै सानासै। दिनै बिसावरायग्रा आरो धीरेन बर'आ केदारफोरनि बाथ्राखौ साननांगौमोन। जाय हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड जाया होननानै बुंदोंमोन, जाय हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड सोमावसारनायखौ होबथाबाय थायोमोन, सानसेबो बिनि खुगानिफ्राय बड'लेण्ड नांगौ होननाय मोनसेबो समर्थन बाथ्रा मोनासै। 2005 मायथाइनि उनाव जेब्ला एनडिएफबिआ सिजफायार लानानै फैबाय, बेनि उनाव जोंनि एनडिएफबिनि बिदा फंबायफोरा न'आव सानसेबो सान्थि भाबै उन्दुनो हायामोन, उदाङै लामा दथायाव गिदिंनो हायामोन, बुथारजादों, गावथारजादों। बेफोरखौ जों रायजोफोरा दासिमबो बावनो हायाखै, रावबो बावनो हायाखै। सोरनि सरकारनि दिनाव जानाय? बिपिएफनि सरकार दङमोन अब्ला। जे बिथांमोना जुदि एनडिएफखौ अनोमोनब्ला, एनडिएफखौ जुदि मोजां मोनोमोनब्ला मानो बेफोरनि सायाव जेबो हेंथा बाथ्रा बुङाखैमोन बै समाव? आरो दा समाव जोंनि गेजेराव थैलायलायनायनि बोथोर गैला। जों बिटिआर मोनबाय, जोंनो सान्थि नांसिगौ। गोबाव सम बर'फोरा जोबोर खस्थ' होजाबाय। आर्मि पुलिसजों गुबुन गुबुन मानसिफोरजों जोङो खस्थ' होजाबाय।
सैया सैया खालामजाबाय। दिनै बर' मानसि होनब्लानो जोंखौ आर्मि पुलिसफोरा मा नोजोरजों नायोमोन, नंनायबो नङिबो गावथारोमोन। दिनै जोङो अग्रगतिनि समस्याखौ फोजोबनो हाबाय। जाहाथे बै मोनसे सान्थि गिदिंनानै फैनाय बिटिआर ओनसोलखौ जाहाथे नोंथांमोना फिन असान्थि खालामनो नाजाया। आं गासै एनडिपिफोरखौ गुरै खावलायो, नोंथांमोननि जा साननाय, जा मेन्टेलिटि, जाहाथे बेखौ सोलायो। जे आंखौ नोंथांमोननि सुथुर होननानै सानना लानो नाङा। नोंथांमोनाबो बर', आंबो बर', आं सासे साधारन इउटिउबार। जे आंनि सायाव एसेबां गाज्रि नोजोरै नोंथांमोना नायनो नाङा। आंथ' नोंथांमोनखौ जेबो गाज्रि नोजोरजों नाया। बर' हारि हिसाबै जों बयहाबो बाथ्रा बुंनायनि मोन्थाय दङ। सोरबा जुदि गोरोन्थि मावोब्ला जों बेखौ गोरोन्थि मावदों होननानै आसि दिन्थिनानै बुंनो हानांगोन। अब्लासो जोंनि गेजेराव सान्थिया फैगोन। जोंनि गेजेराव खौसेथि नांगौ। जोंनि गेजेराव अनलायलायनानै इलेक्सन गेलेनांगौ। सोरखौबा राजा खालामनो लुबैनानै, सोरखौबा बिटिसिनि चिफ खालामनो लुबैनानै जाहाथे जोंनि गेजेराव आरोबाव थैनि बाना जाया। जोंनि गेजेराव बर'जों बर' थैलायनाय जाया। जोंनि गेजेराव जाहाथे नै गामिनि बर'आ बै गामिनि बर' गामियाव जाहाथे थांनो हायि जाया। बेफोरबायदि जाहाथे जों जानो नाङा। आइजेसाया सासे UN एकाडेमिनि प्रिन्सिपाल होननानै आं खोनादों। नोंथांनि खुगानिफ्राय बेफोरबायदि रावफोरा ओंखारनो नाङामोन। आं आसा खालामो गसाया जाहाथे नोंनियाव आरोबाव मोजां गियान होयो। नोंथांनि न'खर, नोंथांनि जाफोर केदार दङ, बेफोरखौ जाहाथे आनान गसाया मोजाङै जोंनानै लाखियो। जाहाथे मोजाङै फोथांनानै लाखियो। जाहाथे आरोबाव गियान होबोयो, मोजां गियान होयो। मानसि अननाय, हारि फोसाबनाय, समाज फोसाबनाय, बर' हारिखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय आइजोसा आरो बिसावरायग्रा धीरेन बर' गासै एनडिपिनि केदारफ्रा, जायफ्रा BPFआव थांबाय आरो जायफोर BPFनि कर्मि, बिसोरनो जाहाथे आनान गसाया मोजां गियान होयो। आं बेखौनो आनान गसायनियाव